गोजोन्थों फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननि गेजेरावहाय जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो जोंनि गेजेरावहाय इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो गोबांथार बेबायदिनो सोंखारिलायनाय बाथ्राखौबो जोङो नुनो मोन्दों आरो दानो जोङो एबसुनि माखासे दैदेनगिरि जे दिपेन बर' बिथाङा दिनैहाय अक्ट'बरनि फ्रायनो बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। नाथाय नैबे 5 बोसोर थांनाय समावहाय प्रमद बर' जे सरकार दानाय समाव बिथांमोनहा मानो सोमावसाराखैमोन, मानो बिथांमोनहा जेबो स्ट्राइक खालामाखैमोन ना बिथांमोना खालि प्रमद बर'निल' नामा बर' स्टुडेन्ट इउनियना? बे मोनसे सोंथि फैदों। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। आरो दिनै जोङो नुनो मोन्दों बड'फानि मुसुखाखौ दिनैहाय थेर बेथेर खालामलांनाय, बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आंनि गोरबोआवहाय आंनि मेलेमावहाय खर'आव मोनसे सोंथि फैदों। दिनैहाय बिपिएफ हान्जाखौ ब्लेम खालामनो थाखाय दिनै माखासे आबसुनि बा इउपिएफएल मानसिफ्रा बे राजनिति खालामदों नामा? आं खालामदों होनाखैनो, खालामदों नामा मोनसे कुइसनसो फैदों। ना नैबे आबसुनि मानसिफ्रा इउपिएफएल हान्जाखौहाय सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय बिपिएफ हान्जाया बेखौ राजनिति खालामदों नामा? बे मोनसे फैदों। ना गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो थाखाय बे मुसुखाखौ सिफायलांबाय नामा बड'फानि मुसुखाखौ? बे मोनसे सोंथि फैदों रायजो राजाफोर। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बड'फानि मुसुखाखौ लानानै राजनिति खालामनाया। दानो आङो नैबेखौसो सानो, जोंनि बर' स्टुडेन्ट इउनियना फरायसा आफादनि गासै बिबानाव थानाय मानसिफोरखौहाय सोदांजोबनांगौ होननानै, हाबा जानाय मानसिफोरखौहाय गासैबो न'आव फैनानै रायजो जाफैजोबनो लुबैयो आरो बेबायदिनो बैसोगोरा बे मोजां मानसिफोर इडुकेटेड जोहोलावफ्रा फैनानै दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सालायनांगौ होननानै आङो सानो। मा गासिबो फिसा साथाम साब्रै गोनांखा माबाखा बेफोर मानसिफोरखौसो जोङो, खामानि गैयै मानसिफोरखौसो जोङो माबायावहाय राजनिति खालामनो तालिम होफैनाय एबसु अफिसाव बेबायदिखौसो जों गोबांथार मानसिफोरखौ नुयो, गोबांथारखौ नुयो। आरो गोबां हारिनि थाखाय मावग्रा साफा सानै दङ रायजो राजाफोर, गासिबो नंजोबा गाज्रिया, जोङो बेबायदि नुयो। दिनै बे मोनसे सोंथि फैदों, नैबे 5 बोसोर जे जानानै थांनाय समावहाय माबा मोनसे बर'नि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसेबो आङो माबा हांगा स्ट्राइक खालामनाय बा रिलि खालामनाय मोनसेखौबो दिपेन बर' बिथांखौहाय लिड खालामबोनाय नुवाखै। दिनैहाय बिथांमोना जेननाय लोगो लोगोनो मोनसे डिक्लेयार होनायखौ जोङो नुनो मोन्दों। अक्ट'बरनिफ्रायनो बिथांमोनहा नैबे माबाखौहाय गासै 15,000 कौटि जे फैनांगौ बिनि थाखाय बिथांमोनहा सोमावसारगोन होननानै। दा मावहोग्रो 2 बोसोर 3 बोसोर बिथांमोनहा दिनै मावनो हागोन ना हाया? बिथांमोनहा आसि थुनानै हो, बेफोरबायदिसो जानांगौ। दिनैहाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर'नि गेजेरावहाय नैबे माखासे भिडिअ क्लिपखौहाय नोंथांमोनहा नायलांदो, बड'फानि मुसुखाखौ मा खालामलांदों। बेयो बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै दिपेन बर' बिथाङा मा बुंदों बिनिबो भिडिअ ससे क्लिक होनाय जागोन। बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों बियो। नोंथांमोनहा मा सानो? नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। যিবিলাক মূল দফা আছিল যে আমাৰ সীমা মানে সম্প্ৰসাৰণ হ'ব লাগে, 60খন গাঁও অলৰেডি সোমালে। সেই 60খন গাঁৱৰ প্ৰায় 50,000ৰো অধিক ভোটাৰ এইবাৰ বিটিআৰৰ ৰৌতা সমষ্টি, ধনশিৰি সমষ্টি আৰু হৰিশিংগা সমষ্টিত তেওঁলোকে ভোটদান কৰিব। যদিও 60টা সমষ্টি হ'ব লাগিছিল, 125 এমেণ্ডমেণ্টটো পাৰ্লিমেণ্টত ৰাজ্যসভাত পেণ্ডিং হৈ আছে, এইটো পাছ কৰিব লাগিছিল। আমাৰ দাবী আছিল আৰু এইটো কাৰণে আমি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক জুলাই মাহত লগ ধৰিছোঁ, গৃহ সচিবক আগষ্ট দানত লগ ধৰিছোঁ। আমি কৈছোঁ যে অতি সোনকালে এই যি বিল এইটো পাছ কৰিব লাগে। মনচুন ছেশ্যন উকলি গ'ল, এতিয়া আহি আছে ডিচেম্বৰত উইণ্টাৰ ছেশ্যন। তাৰ আগে আগে নিখিল গগৈ ছাত্ৰ সন্থাই এই বিলটো যিকোনো বিনিময়ত পাছ কৰাৰ কাৰণে আমি দাবী জনাই পেলাই গণতান্ত্ৰিক আন্দোলন আমি মানে আৰম্ভ কৰিম বুলি আমি কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি জনাই আহিছোঁ। ইয়াত মানে কোনো
বেয়া পাওয়ার কথা নয়, আমার দাবি, আমার আবেগ